बिदिनो नों सिबां आसि मानसिफोर जोंहा हाबायाव थांनो नागिरदों खारबायनो माबार लेंहरद' हिन्जाव लायनो थांनो नागिरदों जोंहा नागिरबाय रायजोफोर नोंथांमोना इन्ट्रेस्ट दंबा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय नै बेयावनो हिन्जाव गोदाननि गारिया देखा जाहैनांगौलायनो हरै 소리는 사로 이거 심플이 안 하시? hindaw ko na lainang kanay hindaw ko na lainang kanay जोङो सफैबाय आरोना सिङाव दै होदों बेयाव दैमा hindaw ko na moनलांगोन खुसि खुसिथार जोङो